जायखिया हिट थाम्स आप हेलो एवरीवन, आप सबको स्वागत है सकलोंडास लाइव के न्यू एपिसोड में। लोंडा बाय फिर से आ गया नया एपिसोड लेके। माने दिनैनि एपिसोडा ओरैबायदि जागोन आरो ना, माने जोंनि गामियावनो आरो ना सासे लोगोनि बिदानि हाबा दं, ओमफ्राय बेयाव बिनि बागैनो जागोन आरो ना। जायखिया नोंसोरबो सकलोंडा बिथांजों थुफादो ना मा होनो। केटा बेनो जागोन आरो ना। ओमफ्राय डेक'रेसन बानायगासिनो एसे, हिन्जाव गोदानफ्रा सफैसिगोन आरो ना, फैबायानो। ओरैजाय रिसेपसन प्लेस जागोन, ओमफ्राय हाबाया नैबेयावनो जागोन आरो ना, बाथौ हाबा। जागोन बाथौ हाबा आरो ना, गासिबो जाजोब्बायानो, फ्राय एसे नांबावगौ आरो ना। ओरैजाय डाइनिं हल, जोंना गामिनि माबाफ्रा ओंखाम ओंख्रि संनायनि माखासे रेडि मैगं हागासिनो। किचेन रुम, संग्रा खावग्रा आरोना ओरैजाय। नै ओरैजाय जोंना मैगं हागासिनो। डाइनिं हल जागोन आरो ना इयो। ओरैजाय माखासे आलासिफोरखौ जिरायहोनो थाखाय रेडि खालामगासिनो, सियाराव कभार होगासिनो आरो ना। जायखिजाया नैबेयाव हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ जिरायहोगोन आरो ना, इनिनो एसे डेक'रेसन खालामगासिनो। जायखिया जोंना ब्रादारफ्रा, जायखिया फाइनाल डेक'रेसना दाबो जाजोबाखै, दा जागोन लासैनो। दायो कमप्लिट जाबा मोजाङै देखायबावगोन आं नोंसोरनो। हिन्जाव गोदानखौ बरायनो फैबाय लामायाव जोंहा। हिन्जाव गोदानखौ जोंहा बरायनो फैबाय आरो ना। फाइनाल लुक बेयावनो जिरायगोन आरो ना। जोंना हौवा गोदाना नै रेडि जाबाय, मिथुराबो ओंखारबोबाय, आरो नै हिन्जाव गोदानाबो ओरैनिफ्राय फैसिगोन आरो ना। बैराथिफ्रा बरायनानै लाबोसिगोन। लागाव फाइनाली जोंना हाबायानो जामारबाय आरो ना।
बर्तमान हाबाया फिनिश जाबाय एबारहाय गिदिंसिगोन आरोना बे जोंनि बाथौ हाबानि परम्परा आरोना नैबेखौ दनायाव लोखि दोननायखौ जेवारि सावनायखौ खर'आव रुजुननानै एबार बे बाथौखौ गिदिंसिगोन आरोना डाइनिं हल आरोना इयो दा आलासिफोरनो ओंखाम जाहोगासिनो आरोना हिन्जाव गोदान लागोनि फैनाय आलासिफोरनो जाहोगासिनो आरोना दा जायखिजाया हिट आरो लोगो मोनफैबाय आरोना जों गामियाव फैदों आरोना आं जेबो बुंथ'ला जायखिजाया मिथिखागोन जायखिजाया हिट आरोना बिनानावफ्रा खेबजादो मोजां खेबजा मबाइलजों खेबजानो सिनायनि जों नाय बिसोरखौ नाय जाबायबो नोंथाङा मा बुंनो जागोन नोंथाङा मा बुंनो बे खोथाया मा बुंनो नोंथाङा लाजि सोलिगोन नाय Terbang. Nggak mau disandang. Đây là một chiếc bông này chứ. Cái này chắc là
बिमानि हाबायाव फैनानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै इंराजिनि 2022 इं खालारनि एप्रिल दाननि 22 थारिखआव गामिनि माथो निउसआव फैया मानसिनाव बिदिनो दा बिसोर सानैखौ नाय aku गासिबो ओरैसो नोंथाङा माबा बुंनो सानदों बिनानावसि आंनि बिनानावसि रावबो नङा बिनानावसि नाइस नाय नाय बिसोरखौ नाय सिख्लाफ्रा बिराद फट' खेबजाबाय दे मेंजुबबाय आङो जायखिया हिट आरोना दा जों दसे रेस्ट लानोसै सेल्फि ज'ना जोबथ'बाय आरोना जायखिया हिट आरोना दा जों डाइनिं हलाव ओंखाम जानो नागिरदों आरोना जोंना नै भाइ दं हिर दं ओरैजाय बे हौवा गोदाननि फंबाय आरोना जोंहा आं जेबो बुंथ'ला जायखिजाया हिट आरोना ओमफ्राय ओरैजाय नै माखासे दंबावो ओमफ्राय नै लोगोआव आंबो जागासिनो आरोना रबिन भाइ माबायदि मोनदों नोंथाङा गोसोखौ दा एसे बिजिरनानै खोन्थानायसाय हेपि इयर सेट गोथाव जादों ना जायखिजाया गासिबो टेस्टि दा जासिजोबदो जायखिजाया औ दुनिया खानाया ओंखामाव नांबाय एसे मोजां ला एसे मोजां ला जायखिजाया ओरै ओंखाम जागासिनो आरोना इन्ट्रेस्टजों जायखिजाया हिट आरोना जायखिजाया खेबजाला मानो हिनजाव गोदान खेबजादोब्रा Mana minang? Mana minang? Katam. Ada musuh. Mana ya? Turun. Sen tambah kaya berapa? Saya rasa orang nak kono nuya kaya. Kaya aku dah ni kau. Jangan saya pun tak jam. Sudah lagi. Kau saya ni tak? Ini kau siapa mana? Ini kau siapa mana tu? Ini kau siapa mana? Tidak. Tidak. Ang boleh. Ang boleh. Gede-gede bener.
Dakhli pondok gede meni. Beijingnya. Hah? Beijingnya nak nanya. Ini ada. Dia keluar. Gila sih. Oh gila gila. Ada buka saya. Di kusen nak. Ini. Ya. Biji berapa lagi meni dakhli kapda. Deh. Kok ada kurung berapa kamu ya? Kawannya ini. Mana? Terus nih. Hey bro. Bro. China. Bola pada mana pada nakle? Dia udah apa? Masih kudu lain deh mana? Mana mulai? Jangan. Ayo. Video dah kapan deh? Video dah kapan deh? Dah kamna. Deh mini leh. Ada deh kelang leh. Ada deh kai leh. Mau sih dong leh malah. Nunggu apa tadi kan ini baik dong. Nunggu apa tadi kan? Hangse. Hah? Hangse naik ke sini sini mau? Hangse sini dong. Habaya जोबनानै थांबाय फिनिश जाखांबाय दा रिसेपसनाबो फिनिश जाबाय लास्ट डान्स होगासिनो आरोना जायखिजाया हिट नैयाव बिनानावफोर दं बिनानाव मोनाबो मोसालागासिनो आरोना जायखिजाया हिट